नोंथांमोननिसिम दिनै बड' पिपल्स पार्टी BPP-नि BTC-नि बायजोआव दानाय जा पलिटिकेल पार्टी बे पार्टीनि दिनै अटेकिं सेरेमनि दंमोन आरो लोगोसे वमेन विंस आरो युथ विंसनो जा चार्ज होनायनि बिबान दंमोन बेखौबो जोङो खालामबाय जा जों नुदों दिनैनि हाबाफारिया खोब मोजाङै जाना थांदों जे गाजा गोमजायै जानानै थांदों दा मर देन 250 बे सोद्रोमाफ्रा फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों जों जोबोद मोजां मोनदों जे BTC-नि बायजोआव जा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै जा बर' पिपल्स पार्टी दाबाय बे पार्टियाव गोबां सुबुङा जोंजों जइन जागोन आरो ज' गोरोबनानै जोंजों खामानि मावनो थाखाय सुबुंफ्रा गुबुन गुबुन सुबुंफ्राबो बा गुबुन गुबुन जोंनि गेजेराव समाजारि सुबुंफ्राबो जोंजों बाहागो लानानै आवगायलांनाय बे बाथ्राखौ जोङो खौरां मोनदों जोङो जोबोद गोजोननाय थागोन जोङो खावलायबावगोन जे फैगौ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर होनानै जा जोङो बर' पिपल्स पार्टी BTC-नि बायजोआव दाबाय बे पार्टियाव आरोबाव आङो साफ्रोमबो जोंनो सुबुंफोरखौ सोरबा सानसुमै सुबुङानो जा सोरबा समाज सिबियारियानो जा आरो सोरबा ओरैनो थानाय माखासे इन्टेलेक्चुवेल बा गोरों गोरा फरायनो गोरों क्वालिफाइ जायफोर सुबुंफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन बे जोंनि बड' पिपल्स पार्टियाव बाहागो लानानै ज' जाहाथे खामानि मावलाङो बेनि थाखाय आङो BTC-नि बायजोनि गासैबो बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आङो खावलायनाय थाबाय दिनै जोंनि गोदानै जिथुनाखि BTC-नि बायजोआव गोदानै जोंनो जोनोम होनाय आफाद पलिटिकेल पार्टी BPP बड' पिपल पार्टी बिनि दिनै जोंनि भट टेकिं सेरेमनि दिनै दंमोन बेयाव जोंना इयुथआ मिनिमाम 200निफ्राय 250 जनसो माने दिनै बेयाव जोंजों भट टेकिं लाफादों आरो सेन्ट्रेल कमिटियाव ओमफ्राय आरो दंबावो फैबावनो दिनै एसे उसुबिदानि थाखाय फैयाखै आरो मिनिमाम जोंना 22तानिफ्राय 24ता जिल्ला जानोबो हागौ बेनि गासैबो दिनै इयुथनि लाइमोनफोरा जोंजों माने फैगोन बारा नङा एकदम जोङो सर्ट टाइमलि जोङो साननैसोनि उनावनो जोङो जिल्ला दावबायगोन आरो जिल्ला दासिगोन जोङो बेनो आरो रायजो राजानिफ्रायथ' फुल सापर्ट मोनगोन जोङो मानोना दिनैसिम BTC-नि बायजोआव जोंनि लकेल बर' माने राजनिति हान्जा ओंखाराखै बेनिखायनो दिनै जोंखौ जोंनि बर' माहारिया अनसायगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै आं सानो आरो